प्लस महाराजा से मैं ये संदेश देना चाहती हूँ क्योंकि मैं आज गुड़िराई गांव में त्रिपुरा मोथा में ज्वाइन किया। मैं एक त्रिपुरा मोथा से ज्वाइन होने की बावजूद भी सारा 12 लोग कोई इकट्ठा नहीं हुआ है, कोई इकट्ठा नहीं होगा। इसीलिए मैं महाराजा को ये प्रार्थना करता हूँ और रिक्वेस्ट करता हूँ, जितना लीडर है त्रिपुरा सा लीडर है, इन लोगों को भी इकट्ठा करने के लिए ज़रूर कोशिश करें। और मैं ये कहना चाहता हूँ कि ये सारा 12 लाख त्रिपुरा लोगों सिर्फ आपका भरोसा जीत रहा है, और जितना लोग जो मारपीट हो रहा है उससे भी बंद करने के लिए मैं महाराजा से प्रार्थना करता हूँ, क्योंकि हम लोग जानता है एक लोग मारने से हम सारा 12 लाख संख्या कम जाता है। इसीलिए कोई किसी मारपीट में ना मारे, ना झगड़ा हो। मैं महाराज से ये प्रार्थना करते हो हम भाई चौबन के ननर जे फैमिली के बननो मा दंग संग्रय आम हाइके ननो सानाय दं बामन बगरे नुमा फाइका ना आम हेरक तो खाय करे तो आनी विशेष खायनाय आं बनो बाहाया साया तानि बागै हिमालय आं खरकसा तांगिसानाय बरक yang मा थानाय जेहेतु ससियेल मीडिया से भाइरेल थांजा हेके आनि लाइफ नि आं मा फाइका आनि लाइफ बाहायके सेफ्टी खायनाय कारण ताबुनि दिनो बरक आसे बुसिनाय करे गुबै दिनो कोइनै बेबक नबो खायजा जे ससियेल मीडिया भाइरेल माने खूब प्रॉब्लेम दंगो आबनि बागै तिनि आं सिनि त्रिपुरा मोथानि सिनरनि आनि कुमै तामो पटं आबरबो आं साइमिया बन आं रिक्वेस्ट खायका जे बम तिरगनि दंखानो कजन अफुन खायकानि नमाके भाइरेल जाक नों कुबै दामो हायिंका एक्चुअली ताम साननि आबो केबो दम बिसम बितुरिया हायफोन आं महाराजानि मुक्तिबो नुखा दिनै मिया बबो साइफिका पातल बायसिं एकनाय दफानाम थांनान बागै आबन बागै आं खाफ्रि नरा फाइका हामबाय नों ससियेल मीडियायाव जे भाइरेल मानि बागै दे नोंहा भाइरेल मानि लकरक लोगो होनै जा गिरजागै नों फाय ना आमतिया आकावने किसा सुक्रबनि साखिनार भाइरेल मानो तै गिरजा गिरिमाया कोखे दफानि बागै सामताना हिके अर तंगबो तांमोन आरो तंगबो तांमोन कान पारानि बरको आं मिलि तांनाय हिनि आं खाफ्रि फाइका जाननि लगिवते अजागा गुल्ले बारिवते जातों निनि साक बाक्सनिनि आबना आं साका नरगानु जरा किसारिदि आं नाले 2-3 दिन बिसिंगो खायने हिनि हिके बरक तिनिसे खलायके बेलायनो ब्यासिं हनि सावो आबनि बागै हिके आं दंगो नों टिपिएफ नि ब पोस्ट तंमानि हेक ननो जे गुलिराय बिसिनि केबो बिसिनि थाङै सिक्रि जा नों फाय आपनो नों किसा सुक्रबो Nyako, sunah pelancu pasar dari balai borok engkau, apa tak kari nyako, do, jika yang apa kasih? Mau akhir suara lah. Ini tambah ke Tripura Mothon ni, mana Romna nangka, tambah ke Romna. हामबाय जत सेनि सारा 12 लाख बरक हामजागै जबा खायनाय ते दफाना मथानानि खायनाय रगनो ते त्रिपुरा मोथांनि जेवर खायनाय रगनो बेलेनो खायनाय हामजागमा ते सुबाया फरो तामनि बागै हिमालय निया डिसेम्बर 16 तारिख जे हिमेसेस पानाय थानि जागाव सेनुखा टिका सबाय टिका सावाय तो जागाव आ जागा थानि नुखा जे सातानि सादितेसा तेयानि खाफुरमानि आगेबो आं महाराजानि बागै ओ जागा सामखांनि रहजा जेफोर जों महाराजा 2021 27 जानुवारि मासनि 4 तारिख जेफोर दसरा मतलायफोर जों आफुरबो बेनि बागै काहानि सामखांखा ते ताबुबो सामखांनायनि खाफुरनि थाकिया ते प्लास मियानि जे गेदरिं नुगुनाय जे सिनिति प्रासा बुलाय टकलाय आ जागाव जे दिनै मुक्ति खालामनायनि बागै आं निजे साकसाकबो मुक्ति खालायजा ते जे ससियेल मीडिया ते जे आनि फेसबुक भाइरेल मानि एक्चुअली आ जागाव आनि कुनो हात करे जेफोरो महाराजा फायसकैजा आं आफोरो गारि पार्किं सकैजा हायफोनो आं विशेष खायनो सिनि जे त्रिपुरा राज्यनि जे ससियेल मीडिया दंनाय जत जे चैनल दंनाय बं थानबां को कायनाय जेसबान सिनि कुबैनो फैनाय फुनुकथों तै कुबैनो न बरक लुकरंनि थाने फुनुंना ओंथुं बं थाने आं रिक्वेस्ट खायनाय प्लस महाराजा से मैं ये संदेश देना चाहती हूँ क्योंकि मैं आज गुड़िराई गांव में त्रिपुरा मोथा में ज्वाइन किया। मैं एक त्रिपुरा मोथा से ज्वाइन होने की बावजूद भी सारा 12 लोग कोई इकट्ठा नहीं हुआ है,
कोई एक था नहीं होगा। इसलिए मैं महाराजा को ये प्रार्थना करता हूँ और रिक्वेस्ट करता हूँ, जितना लीडर है त्रिपुरा सा लीडर है, इन लोगों को भी इकट्ठा करने के लिए ज़रूर कोशिश करें। और मैं ये कहना चाहता हूँ कि ये सारा 12 लाख त्रिपुरा लोगों सिर्फ आपका भरोसा है जीत रहा है, और जितना लोग जो मारपीट हो रहा है उससे भी बंद करने के लिए मैं महाराजा से प्रार्थना करता हूँ, क्योंकि हम लोग जानता है एक लोग मारने से हम सारा 12 लाख संख्या कम जाता है। इसीलिए कोई किसी मारपीट में अबन बगै तिनी आं सिनी त्रिपुरा मथानि सिनरनि आनि कुमै तामो पटं आबरबो आं साइमिया bon ang request khakia je bom tirogni tongkano akokjano phun khakia ni mo ke viral injak nang kubi dam hainka actually tam sanani abo ke bo dom kisam bituriya haipana ang maharaja ni mukti bo nukha tini mia bobo saithikia patal basing eknai दफानाम बथानन बगै आबन बगै आं खाफ्रि तिनर फाकिया हामबाय नों ससियेल मिडियायाव जे भाइरेल लंमानि बागै दे नोंहा भाइरेल लंमानि लकरक नको होनि जा किरजागै नों फाय ना आमतिया आकावने किसा सुकुरबनि साखिनार दे भाइरेल लंमाना तै किरजाग किरिमाया कोखे दफानि बगै सामताना हिके अर तंगबो तांगमन आरो तंगबो तांगमनाय गान पारानि बरको आं मिलि तांनाय हिनि आं खाफ्रि फाकिया जाननी लगिवते अजागा गुल्ले बारिवते जतंकनिनि साकबाक्सनिनि आबना आं साका नरगानु जरा किसारिदि आंनाले 2-3 दिन बिसिंगो खायने हिनि के बरक तिनिसे खलायके बेलायनो बेसिं हनि सावो आबनि बागै हिजां दंगो नों टिपिएफ नि ब पुस्त तंगमानि हेक ननो जे गुलिराय बिसिनि केबो बिसिनि थाङै सिक्रि जे नों फाय आपनो नों किसा सुकुरबै साखि जेताम सानाय बा गनिनि बिश्रमन्ज डिभिजननि आं एजिएस टिपिएफ तंगमानि केताखौ लुकरनो कुन को कासे कसाना मुसुं लुकु थाने आं मन को कसाना मुसुंगो सिनि बरबाय बर बुलाय तगलाय तांथुं बुलाय तगलायन खांके सिंनो जे फातनि बरफ फायनाय बरफनो सिंनो मोनैनाय तामनि बागै हिमालय बुलाय खांके सिनि बरय बरफनो बुलायनाय थैलायनाय आ जागा उनके फातनि बरफ फायनाय रखसिं थाने तेबो फानलांनाय के टिपिएफ याकादै बथानि बानरं फेमनि इनि मूल उद्देश्य तम इनि हामो तम मूल उद्देश्य आनमनो जों जतन पालके दफान बागै सामतांनाय आरो बो बागानाव आसेक जरातै हानि बो बागानांतै दागा सबा खायनि बिखते इनि पार्सनेल बियो बक्ति रिएक्शन तम आम खेलु खनसे आबो नां साइखनायका थासिं फार्स्ट टाइम न खलायनाय तो हाजार बरं बिसिङाव साबो खलायके बरं तो आं साइमिया किन्तु गा जागानि भिडिअ भाइरेलिं थाखा आबो साका आफुर आं फार्स्ट टाइम साका आ जागाव आनि कुनो जे जागाव महाराजा फार्स्ट टाइम फाय आफुर आं गारि पार्किं गसे साबताम थाके आबां साइने आं बार तिनि रिपिट खायमा नाख्या नरबो नायने दि आ जागाव इनके आं आबो साका जे फुर महाराजा एस्टेट थाखा आसुगै दंगो आफुर कयजना बरक बिनि थानेও पाताफार खिथायफोर आं उस्तब बखायका आं सिरखो कां बु बेखनि नाय सिरखो कां इनके नों टिपिएफ नि जे फाय तंनाय रंग न नों ताम को कसरना मुसुं आं अबन को कसरनाय जतन न याप्रि पटं आबरबो आं साइमिया bon ang request khakia je bom tirogni tongkano kokjono phun khakia ni mohke viral injak nang kubi dam hainka actually tam sanani abo kebo dom kisam kituriya haipuna ang maharaja ni mukti bo nukha tini mia bobo saithikia patal basing eknai दफानाम बथानन बगै आबन बगै आं खाफ्रि तिनर फाकिया हामबाय ससियेल मिडियायाव जे भाइरेल लंमानि बागै दे नोंहा भाइरेल लंमानि लकरक नको होनि जा किरजागै नों फाय ना आमतिया आकावने किसा सुकुरबै हा लकरक भाइरेल लंमाना तै किरजाग किरिमाया कोखे दफानि बगै सामताना हिके अर तंगबो तांगमन आरो तंगबो तांगमनाय कान पारानि बरको आं मिलि तांनाय हिनि आं खाफ्रि थाकिया जाननी लगिवते अजागा गुल्ले बारिवते जतंकनिनि साकबाक्सनिनि आबुना आं बोनो थासिं साका नरगानु जरा किसारिदि आं नायले 2-3 दिन बिसिंगो खायने हिनि हिके बरक तिनिसे खलायके बेलायनो बेसिं हनि सावो आबनि बागै हिके आं दंगो नों टिपिएफ नि ब पुस्त तंगमानि हेक ननो जे गुलिराय बिसिनि केबो बिसिनि थाङै सिक्रि जे नों फाय ना सिगिरनाय करि तेताम सानाय बा बिश्रमन्ज डिभिजननि आं एजिएस टिपिएफ केताखौ लुकरनो कुन को कासे कसाना मुसुं लुकु थाने आं मन को कसाना मुसुंगो सिनि बरबाय बरक बुलाय तगलाय ता उंथुं
बुलाय टकलाय खांके सोंनो जे फातनि बरफ खायनाय बरफनो सोंनो मोनहैनाय तामनि बागै हिमालय बुलाय खांके सिनि बरफनो बुलायनाय थैलायनाय आ जागा खांके फातनि बरफ खायनाय रक जों थानि तेबो फानमाननाय के टिपिएफ या गारै अ थानि बानर भाइमानि इनि मूल उद्देश्य तम इनि हारमुक तम मूल उद्देश्य आन मनो जों जतन पालके दफान बागै सामखांनाय आरो बो बागानावनो आसेक जरातै हानि बो बागान आंतै दागा सबा खायमानि बिसिकते इनि पार्सनेल बियो बक्ति रिएक्शन तम आम बिसा लोगो आबुन आं सायखनाय का थासिं फार्स्ट टाइम नो खालायनाय तो हाजार बरं बिसिङाव साबखालाय बनो तो आं सायमिया किन्तु गा जगानि भिडिअ भाइरेल नि थाखाय आबो साका आफुर आं फार्स्ट टाइम साका आ जगाव आनि कुनो जे जगाव महाराजा फार्स्ट टाइम फाय आफुर आं गारि पार्किंग गसे साबताम खायके आबां सायमिया आं बार ति रिपिट खायमाना क्या नरबो नायने दि आ जगाव इनका आं आबो साका जेफुर महाराजा स्टेट साका आसुगै दंगो आफुर कयजना बरक बिनि थानेओ पातापार किताफोर आं उस्तब बाखायके आं सिरखो कां गु बेखनि नाय सिरखो कां गो गन नों टिपिएफ नि जे फाय तंनाय रंग न नों ताम को कसर न मुसु आं अबो नको कसरनाय जतननो याप्रि थानसाके फानबाक्साके सामतांनान बगै जतनो जॉइन खाके बेलेन जानो Nyako, sunah plan kita pasal ada belai borok engkau. Apa tak kari malu? Do. Tiga yang op kasih. Moi ake suara lah ini tambagai tipra mo thani bana romna nangkha Ambai. tambagai rombai हामबाय और जतो सेनि सारा बारा लोक बरकना हामजागै जबा खानाय ते दफाना मथानानि खानाय रगनो ते तिफ्रा मथांगै जे और खानाय रगनो बेलेनो खानाय हामजातमा ते सुबाया फरो तामनि बागै हामले निया डिसेम्बर 16 तारिख जे हिमेसेस पालाय थानि जागाव सेनुखा तिफ्रा सबै तिफ्रा सवाय तोलायनि जागाव आ जागा थानि नुखा जे सातानि साडितेसा तेयानी खा फुरमानि आगेबो आं महाराजानि बागै ओ जागा सामखांनि रखजा जेफोर जों महाराजा 2021 साबसे जानुवारि मासनि 4 तारिख जेफोर दसरा मतलायफोर जों अपूर्व बिनि बागै काहानि सामखांखा ते ताबुबो सामखांनानै खाफुरि फैया ते प्लास मियानि जे गेदरिं नुगुनाय जे सिनिति प्रासा बुलाय टकलाय आ जागाव जे बिनि मुक्ति खालायमानि बागै आं निजे साकसाकबो मुक्ति खालायजा ते जे ससियेल मीडिया ते जे आनि फेसबुक भाइरल मनि एक्चुअली आ जागाव आनि कुनो हातकरै जे पुरो महाराजा फायसकैजा आं पुरो गारि पार्किंग सकैजा हायपनो आं विशेष खायनो सिनि जे त्रिपुरा राज्यनि जे ससियेल मीडिया दंनाय जत जे चैनल दंनाय बं थानबां को कायनाय जेसबानां सिनि कुबैनो तैनाय फुनुकथों तै कुबैनो न बरक लुकुरंनि थाने फुनुंना ओंथुं बं थाने आं रिक्वेस्ट खायनाय प्लस महाराजा से मैं ये संदेश देना चाहती हूँ क्योंकि मैं आज गुलराई गांव में त्रिपुरा मोथा में ज्वाइन किया मैं एक त्रिपुरा मोथा से ज्वाइन होने की बावजूद भी सारा 12 लोग कोई एकता नहीं हुआ है कोई एकता नहीं होगा इसलिए मैं महाराजा को ये प्रार्थना करता हूँ और रिक्वेस्ट करता हूँ जितना लीडर है त्रिपुरा सा लीडर है इन लोगों को भी इकट्ठा करने के लिए ज़रूर कोशिश करें और मैं ये कहना चाहता हूँ कि ये सारा 12 लाख त्रिपुरा लोगों सिर्फ आपका भरोसा जीत रहा है और जितना लोग जो मारपीट हो रहा है उससे भी बंद करने के लिए मैं महाराजा से प्रार्थना करता हूँ क्योंकि हम लोग जानता है एक लोग मारने से हम सारा 12 लाख संख्या कम जाता है इसीलिए कोई किसी मारपीट में जेहेतु सोशल मीडिया से वायरल आनी लाइफनि लोग जो मारपीट हो रहा है उससे भी बंद करने के लिए मैं महाराजा से प्रार्थना करता हूँ क्योंकि हम लोग जानता है एक लोग मारने से हम सारा 12 लाख संख्या कम जाता है इसीलिए कोई किसी मारपीट में ना मारे ना झगड़ा हो मैं महाराज से ये प्रार्थना करते हो हम भाई ते चौबन इसी भाई केना नरो जे फेमिनि के बननो मा दंग संग्रै आम हाइके ननो सानाय दं बामन बगरे नमा फायका ना आम हेरक तो खानि करै तब आनी
বিশেষ খাইনাই आं बनो बाहायनो साया तामनि बागै हिमालय आं खरकसा ताङै जानाय बरक yang मा थानाय जिहेतु ससियेल मिडियायाव एसे भाइरेल थांजा हेंके आंनि लाइफनि आं मा फायखा आंनि लाइफ बाहायके सेफटि खायनाय कारन ताबुनि बिनो बरक आसु बुसिनाय करै गुबैनो फैनाय बेबाकनो अबो खाजिया जे ससियेल मिडिया भाइरेल माने खुब प्रब्लेम दंगो आंनि बागै तिनि आं सिनि टिफ्रामो थानि सिनोरनि आंनि कुमै तामो पटं आबरबो आं साइमिया bon ang request khakia je bom tirok ni tongkano kokjono phun khakia ni mohke viral unjak nang kubi da mohayinka actually tam sanani abo kebo dom kisam ki turiya haipun ang moharajani mukti bo nukha tini mia bobo saithakia patal basing eknai दफाना मथानन बागै आबन बागै आं खाफ्रि तिनर खाके हामबाय ससियेल मिडियायाव जे भाइरेल मानि बागै दे नोंहा भाइरेल मानि लुकरक लुक ओनि दे गिरजागै नोंखाय ना आमतिया लुकरक किसे सुकुर हा लुकरक भाइरेल मानो तै गिरजाग गिरिमाया कोखे दफानि बागै सामुंताना हिंके अर तंगबि तांमोन आरो तंगबि तांमोनाय कान पारानि बरक आं मिलि तांनाय हिनि आं खाफ्रि थाकिया जाननि लगिवते अजागा गुल्ले बारिवते जतन कुनिनि साकबाक्सनिनि आबुन आं बोनो थासिं साका नरगानो जरा किसारिदि आं नाले 2-3 दिन बिसिंगो खायने हिनि हिंके बरक तिनिसे खलाके बेलायनो बेसिं हुनि सावो आबुन बागै हिंके आं दंगो नों टिपिएफ नि बब पुस्त तंमानि फेक ननो जे गुलिराय बिसिनि केबो बिसिनि थाङै सिकिरि जे नों फाय आबुन सिकिरनाय करि तेताम सानाय बा बिश्रमन्ज डिभिजननि आं एजिएस टिपिएफ केताखौ लुकरनो कुनको कासे कसाना मुसुं लुको थाने आं मन को कसाना मुसुंगो सिनि बरगय बरक बुलाय तकलाय ता उंथों बुलाय तकलाय खांके सोंनो जे फातनि बरक फायनाय बरकनो सोंनो मोनैनाय तामनि बागै हिमालय बुलाय खांके सिनि बरय बरकनो बुलायनाय थैलायनाय आ जगह उनके फातनि बरक लोग जो मारपीट हो रहा है उसे भी बंद करने के लिए मैं महाराजा से प्रार्थना करता हूँ क्योंकि हम लोग जानता है एक लोग मारने से हम 12 लोग संख्या कम जाता है इसीलिए कोई किसी मारपीट में ना मारे ना झगड़ा हो मैं महाराज से ये प्रार्थना करते हो हम भाई ते चौबन इसी भाई केना नरो जे फेमिनि के बननो मा दंग संग्रै आम हाइके ननो सानाय दं बामन बगरे मा फायका ना आम हेरब तो खाने करै तब आनी विशेष खायनाय आं बनो बाहायनो साया तामनि बागै हिमालय आं खरकसा ताङै जानाय बरक yang मा थानाय जिहेतु ससियेल मिडियायाव एसे भाइरेल थांजा हेंके आंनि लाइफनि आं मा फायखा आंनि लाइफ बाहायके सेफटि खायनाय कारन ताबुनि बिनो बरक आसु बुसिनाय करै गुबैनो फैनाय बेबाकनो अबो खाजिया जे ससियेल मिडिया भाइरेल माने खुब प्रब्लेम दंगो आंनि बागै तिनि आं सिनि टिफ्रामो थानि सिनोरनि आंनि कुमै तामो पटं आबरबो आं साइमिया bon ang request khakia je bom tirok ni tongkano kokjono phun khakia ni mohke viral unjak nang kubi da mohayinka actually tam sanani abo kebo dom kisam ki turiya haipun ang moharajani mukti bo nukha tini mia bobo saithakia patal basing eknai दफाना मथानन बागै आबन बागै आं खाफ्रि तिनर खाके हामबाय ससियेल मिडियायाव जे भाइरेल मानि बागै दे नोंहा भाइरेल मानि लुकरक लुक ओनि दे गिरजागै नोंखाय ना आमतिया लुकरक किसे सुकुर हा लुकरक भाइरेल मानो तै गिरजा गिरिमाया कोखे दफानि बागै सामुंताना हिंके अर तंगबि तांमोन आरो तंगबि तांमोनाय कान पारानि बरक आं मिलि तांनाय हिनि आं खाफ्रि थाकिया जाननि लगिवते अजागा गुल्ले बारिवते जतन कुनिनि साकबाक्सनिनि आबुन आं बोनो थासिं साका नरगानो जरा किसारिदि आं नाले 2-3 दिन बिसिंगो खायने हिनि हिंके बरक तिनिसे खलाके बेलायनो बेसिं हुनि सावो आबुन बागै हिंके आं दंगो नों टिपिएफ नि बब पुस्त तंमानि फेक ननो जे गुलिराय बिसिनि केबो बिसिनि थाङै सिकिरि जे नों फाय आबुन सिकिरनाय करि तेताम सानाय बा बिश्रमन्ज डिभिजननि आं एजिएस टिपिएफ केताखौ लुकरनो कुनको कासे कसाना मुसुं लुको थाने आं मन को कसाना मुसुंगो सिनि बरगय बरक बुलाय तकलाय ता उंथों बुलाय तकलाय खांके सोंनो जे फातनि बरक फायनाय बरकनो सोंनो मोनैनाय तामनि बागै हिमालय बुलाय खांके सिनि बरय बरकनो बुलायनाय थैलायनाय आ जगह उनके फातनि